खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसि आरो बे समाव नोंथाङा जुदि जौ लोंनानै गारि सालायदोंब्ला जुदि नोंथाङा गारि सालायनायाव सीट बेल्ट जुदि लागायाखैब्ला आरो बेनि अनगायैबो नोंथाङा जुदि गारि सालायनायाव बे समाव जुदि फन रायलायदोंबा आरो गुबुन फारसेजों जुदि नोंथाङा बाइक सालायनायाव जुदि हेलमेट गानाखैब्ला जुदि साथाम नोंथाङा गारियाव बा बाइकआव जुदि गाखोनां सालायदोंब्ला बे समाव सांग्रां जादो बे समाव मटर भेहिकल्स आयेना गोदान मोनसे आयेन लाबोदों बे समाव गारि मटर्सफोरनि मोनसे गोदान आयेन लाबोदों सरकारा थारैनो बे समाव नोंथाङाबो जुदि जौ लोंनानै जुदि गारि सालायदोंब्ला बे समाव नोंथाङा जुदि हेलमेट गानालासिनो जुदि नोंथाङा गारि सालायदोंब्ला थामहिनबा बे समाव हेलमेट गानालासिनो नोंथाङा जुदि साथाम जुदि बाइकआव दिखांनानै गारि सालायदोंब्ला आरो बेनि अनगायैबो सीट बेल्ट जुदि गानालासिनो गारि सालायदोंब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जाखादो सांग्रां जायाब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआ लांदां जानो थांगासिनो दं आरो बेनि अनगायैबो नोंथांनि जे लाइसेन्स ड्राइभिं लाइसेन्स बे ड्राइभिं लाइसेन्सआ बे समाव जब्द जानोबो हागौ आरो बेनि अनगायैबो नोंथाङा 2 बोसोर नङाब्ला 6 दान नोंथाङा जोबथेसालियाव थानांनोबो गोनां जानो हागौ बे आयेनखौ लाबोदों गारि मटर रैखाथि बिफाना जुदि नोंथाङा बैफोर आयेनफोरखौ सेफायोब्ला नोंथाङा नोगोद गोबां रांनि जरिमाना होनांनो हागौ आरो बेनि अनगायैबो नोंथाङा जोबथेसालियावबो थानांनो हागौ आरो बे जोबथेसालियाव थानांनाया खम नङा थामहिनबा 2 बोसोरबो जानो हागौ थामहिनबा आरो बेनि अनगायैबो 6 दानबो जानो हागौ 6 दान नङाब्ला 2 बोसोरबो नोंथाङा जोबथेसालियाव थानांनोबो हागौ बे समाव नोंथाङा जुदि बैफोर आयेनखौ सेफायोब्ला रांखावरि नोंथाङा फाइन जानो हागौ 1,000 निफ्राय लानानै 25,000सिम नोंथाङा फाइन गोग्लैनो हागौ नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों 1,000 निफ्राय लानानै नोंथांनि फाइना 25,000सिम जानो हागौ आरो 3 बोसोरनि थाखायबो नोंथाङा जोबथेसालियाव थानांनो हागौ तो बेखायनो जाय बिथांमोना बे समाव बैफोर आयेनफोरखौ जाय बिथांमोना सेफायो थामहिनबा बे समाव गासै जुदि आयेनखौ नोजोर होयोब्ला बै आयेन सिफायग्रा सुबुंफोरखौ बा थामहिनबा बे समाव फोसावना होनाय गोदान SOP खौ नोंथाङा जुदि सेफायोब्ला जरिमाना मोननो हागौ गासै मोन 14टा SOP बे SOP नि गेजेराव नोंथाङा जुदि बबेबा मोनसे आयेनखौ सेफायोब्ला नोंथाङा बे समाव बैफोर बायदि जरिमाना मोननो हागौ नोंथांमोननो फोरमायगोन ब्रेकिंनि हेफाजाबजों बे समाव फारि फारि फोरमायनो थाखाय आखायाव लादों जौ फेनानै गारि सालायनायनि फाइनआ सिगां 1,000 निफ्राय 1,500सिममोन नाथाय दा 10,000 रां आरो 6 दाननि जोबथेसालियाव थानांगोन फिन खनले आयेनखौ सेफायोब्ला 15,000 रां फाइन एबा 2 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन हेलमेट गालालासे गारि सालायोब्ला 100 रांमोन नाथाय बेनि सोलायै 1,000 फाइन आरो 3 दाननि थाखाय लाइसेन्स जब्द सीट बेल्ट गानालासे गारि सालायोब्ला 100 रांमोन नाथाय दा 1,000 फाइन जाबाय गारि सालायनायाव मबाइल बाहायोब्ला सिगां 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां जाबाय ड्राइभिं लाइसेन्स गैयालासिनो गारि सालायोब्ला सिगां 500 रांमोन नाथाय दा 5,000 जाबाय साखा खबनै गोनां गारियाव साथाम जाबनानै गारि सालायोब्ला सिगां 100 रांमोन नाथाय दा 1,000 रां जाबाय इन्सुरेन्स फेल जानाय गारिखौ सालायोब्ला 200 निफ्राय 400 रांमोन नाथाय दा 2,000 रां आरो 3 दाननि थाखाय जोबथेसालियाव आरो फिन खनले आयेनखौ सेफायोब्ला 4,000 रां फाइन होनांगोन पलिउसन गैयै गारिखौ सालायोब्ला 1,000 रां फाइनमोन नाथाय दा 10,000 फाइन आरो 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव गोबां गोख्रैथियाव गारि सालायोब्ला सिगां 500 रां फाइनमोन नाथाय दा 5,000 रां फाइन जाबाय हरखाब जाब्रथाय जानाय गारिफोरनि थाखाय लामा हगारना होआब्ला 1,000 रां फाइनमोन नाथाय दा 10,000 रां जाबाय पाब्लिक लामाफोराव गोबां गोख्रैथियै गारि सालायोब्ला 500 रांमोन नाथाय दा 5,000 रां खालामनाय जाबाय गारिफोराव अभारल'ड जायोब्ला 2,000 रांनिफ्राय 20,000 रां खालामनाय जाबाय सिगनेलखौ सेफायोब्ला 500 रांनिफ्राय दा 5,000 रां खालामनाय जाबाय 18 बोसोर बैसोनि गाहायनि लाइमोनफोरा गारि सालायोब्ला 2,500
रां फाइनमोन नाथाय दा 25,000 रां फाइन लोगोसे 3 बोसोरनि जोबथेसालियाव आरो 1 बोसोरनि थाखाय गारिनि रेबथुमनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे 25 बोसोर बैसोसिम ड्राइभिं लाइसेन्सखौ सेफायनाय जागोन थामहिनबा बेनो होनाय जानाय नङा। थारैनो बे समाव गारि मटर रैखाथि बिफाना सांग्रां जादों आरो सांग्रां जानानै बे समाव गारि सालायग्राफोरखौ नोजोर बोनानै जाय बिथांमोना दुथां आयेन बेरेखा गारि सालाय बे गारि सालायग्राफोरखौ गोख्रों फाइनजों लोगोसेनो बे समाव जोबथेसालियाव थामहिनबा जेल फारसेबो दैथायहरनाय आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना बे आयेनखौ सेफायदों बे सेफायग्रा सुबुंफोरखौ बा सुबुंफोरनि ड्राइभिं लाइसेन्सफोरखौ बे समाव जब्द खालामनो थाखाय गोख्रों बिथांखि लादों। तो बेखायनो नोंथाङाबो जुदि गारि मटर सालायनाय समाव जुदि सांग्रां जायाखैब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जादों आरो बे आयेनखौ 1 मार्चनिफ्राय थामहिनबा 1 मार्चनिफ्राय बे आयेनखौ थिसननाय जादों। जुदि नोजोर होयोब्ला 1 मार्चनिफ्रायनो बे आयेनखौ लाबोनाय जादों। 1 मार्चनिफ्राय दिनैबो बे आयेना कन्टिनिउ सोलिगोन। तो बेखायनो नोंथाङाबो जुदि बेफोर आयेनफोरखौ जुदि सिफायनानै जुदि गारि मटर सालायोब्ला नोंथाङा बैनिफ्राय गोजानाव थादो आरो गोजानाव थाब्लासो बैफोर जेल जोबथेसालियाव थांनांनाय रांखावरि नोंथाङा फाइन मोननांनाय बेनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। गोजोन्थों।